खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ जोंहा दासान्दि दावहाबो जागासिनो दं नालाय दा बिनिखायनो एलपिजि सिलिन्डारनि दामा जोंहा दायो बारायबाय दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेसेबां बुरजा दाम बारायखो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना ओरैनोथ' एसे सिगाङाव एसे खमावनो मोनोमोन 800 बेसेबांबा बेबादि लायोमोन नाथायबा एबाराव हले एसे बारायना होनाय जाबाय एबा बारायनांगौ जाबाय मानो होनोबा जोंहा दावहाबो जाबाय थादों नालाय ओरैहाय इराना माने दैनि लामाखौनो होबथेबाय जेनेबा जाय जाहाजजों माने बे एलपिजि खौ लाबोयो दा बे जाहाजखौ थांग्रा लामाखौनो होथेबाय माने दैमा लामाखौनो बिथांमोना होथेबाय नोंथांमोना मिथिखागौ USA जों इजराइलजों इरानाव एटेक खालामगासिनो दं थिग बेबायदिनो इरानाबो आमेरिकानि बेसेस इजराइलाव एटेक खालामहरगासिनो दङ मिसाइल ड्रनफोरजों दा बेखौथ' नोंथांमोना निउसफ्राव नुखादों जानांगौ आरो बेल' नङा इराना साउदी आरेबिया बिनिफ्राय बेनिफ्राय मा होनो बेखौ कातार UAE बायदि बायदि जोंहा हादराव दासान्दि इराना एटेक खालामगासिनो दङ जेराव माबानि USA नि मिलिटारिनि बेसेसफोर दङ दा बेखौथ' नोंथांमोना निउसाव खोनाबाय थादों जानांगौ दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै बेसेबां दाम बारायना होनाय जागोन दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै 19 केजिनि बे कमार्शियेल एलपिजि गेसनि बे सिलिन्डारनि दामा दायो 115 थाखा बारायबाय नोंथांमोना मिथिबाय दायो बेसेबां बारायखो 115 थाखा बारायबाय दिनैनिफ्रायनो बारायबाय दै दामा दिनैनिफ्रायनो बारायबाय सिगाङाव बेसेबां लायोमोन बे नैबे 19 केजि कमार्शियेल एलपिजि गेसनि सिलिन्डारनि दामा सिगाङाव 1883 बेबादि लायोमोन ना मुम्बाइआव नाथायबा जोंनियावथ' आसामाव बाराखामोन नोंथांमोना मिथिखागौ दा बिनिखायनो जोंनि नैबे आसामावथ' दायो 2000सोआ थांखासिगोन दा बिथांमोननिया मुम्बाइआव दायो बेसेबां जाखोनो 1800 सिगाङाव 1835 थाखामोन दायो बेसेबां जाखोनो 1883 बेबादि जाबायनो जोंनि आसामावथ' 2000 पार जाखासिगोन बादिखा दा बिनिफ्राय फैदो जों न'आव बेसेबां केजिनि एलपिजि सिलिन्डारखौ बाहायो जोंना बे 15 केजिनि गाहायाव जेरै 14 केजि 14.2 केजि जोंहा बेबादिसो एलपिजि जोङो सिलिन्डारखौ बाहायो न'आव ओंखाम ओंख्रि संनाय गेसा दा बिनि दामा जोंहा सिगाङाव बेसेबांमोन 850 थाखा बेबादिमोन जोंनि बे आसामावबो 900 बेबादिमोन दा बेबादिनो एगजाम्पल महरै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै जेनेबा सिगाङाव नैबे माबायाव दिल्लीयाव 853 बेबादि लायोमोननो दा बिनि दामा बारायखो बेसेबां 60 थाखा बारायनानै 913 थाखा जाबाय जोंनि आसामावथ' दायो 1000सोआ थांखासिगोन बायदि 1000सोआ बारबावगोनसो दां खुनु थिग गैला आं एसेबां खबर लायाखै दा जिखियानो जाया माने बारायखाबाय आरो दिनैनिफ्राय बारायबाय नोंथांमोना बेखौल' मिथिना लादो जोंनि आसामाव दा बेसेबां बारायगोन बेसो आसाम सरकारा जेनेबा सेन्ट्रेल सरकारानो दायो दामखौथ' बारायजोबखाबाय बायदि दा इनक्रिज जासिगोन मानो होनोबा एलपिजिनि जाखिनि जोंहा साप्लाइ फैयो बेलेग हादरनिफ्रायसो बांसिन फैयो नालाय एलपिजि जोंहा बे गेसा दा बिनिखायनो बे लामाफ्रा बन्द खालामजोब्बाय इराना दा बिनिखायनो दा एसे माने साप्लाइया एसे सर्टेज जानायनि थाखाय दा बेखौ दामखौ बारायनायखौ जोङो मिथिना मोननाय जादों दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना जायफोर खबर लानाय एलपिजि सिलिन्डारनि थाखायनो एसे जोंहा दासान्दि सिलिन्डार मोनलाय बेबादिबो खौरां मोननाय जादों जोंथिंजायबो सिलिन्डार मैया दाख्लै नागिरबाय माने माबायाव स्टराव गैया बेबादि जाफैथ'दों आरो मोनगोन गेसाथ' जेबो नङा बेबादि नङा गेस मोननाय नङा बेबादिथ' बाथ्रा नङा मोनगोन नाथायबा दामा बारायसिगोन बेखौल' नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना मोननै मोनथाम सिलिन्डार सोना दोनखानाय जेबो नंला नोंथांमोना खम दामावनो मोननो हाबाय एसे दायो जायफोर गोदानै लानो सानदों सिलिन्डार जोब्बाय बा गेस जोब्बायबा नोंथांमोना एसे दामा बारायसिगोन आरो 50 थाखा 60 थाखा जेनेबा हाजारसेफोरबो थांनो हागौ 900 मोनबा सिगाङाव हाजारसेनि बाराबो जानो हागौ दा बेबादि आरो दा जिखियानो जामानो नोंथांमोना बेखौल' मिथिना लादो एलपिजि सिलिन्डारनि जोंहा दामा दायो एसे बारायबाय दायो जोंहा बेखौ निउसाव होगासिनो दङ दा जायफोर नोंथांमोना निउसाव नायबाय थादों नोंथांमोना निस्सय खबरबो मोनदों जानांगौ दा जिखियानो जाया मानो जोंनि नैबे आसामावथ' गेसफोरनि दामा एसे बारायानोखा नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बेनिखायनो एसे बारायखागोनखा आरो जों बांसिन ब्लेकआवसो बायबावो बेबादि बुकिं बायदिसिना खालामालासिनो जोङो बायबावो दा बेनिखायनो जोंना एसे दामा बारा जाबावसो दा बेनिखायनो नोंथांमोना दामखौ एसे मोजाङाव मोनो खमाव मोनो बिनि थाखाय मोजाङै बुकिं खालामना नोंथांमोना गेस सिलिन्डारखौ लाबानो जाबाय नङाबा ब्लेकफ्राव लायोबाथ' दामा एसे बारासिन गोलैबावगोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय दासान्दि दावहायानो दावहा बे डनाल्ड ट्राम्प फैनायनिफ्राय ओरैबायदि दावहा आरोबाव नै किउबायावबो दावहा जागोन बायदिसिनो आमेरिका एटेक खालामगोन बेबायदि बाथ्रासो ओंखारबावदों दा मा बुंनो बे इरानजों दावहायाथ' बे गाबोन समफोरनो बेबादि जोबगोन बेथ' नङा बे मासै मास बारलांबाय थागोन बेबादिनो बोसोरसे बोसोरनै बेबादि जालांबाय थागोन बादिखा
जेरै इउक्रेनजों रासियाजों जागासिनो दं नोंथांमोना मिथिखायो जानांगौ दा बिनि थाखायनो जोंहा बे गेसफोरनि दामा पेट्रल डिजेल बिनि दामफ्राबो बारायनायनि जोंहा गोबां दायो चान्सआव फैबाय दा बेखौ नोंथांमोना बयबो गिबियावनो मिथिना लाबानो जाबाय दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम एसे उनाव नैबे पेट्रल माबानि डिजेल बेफोरनि दामखौ बारायोबा बारायनायाथ' बारायखागोनखानोसै साप्लाइखौ नोजोराव होबथायोबा बेबायदिया बारायखागोनखा सर्टेजआ जाखागोनखा दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअ लाबोगोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना गावबा गावनि रायखौ भिडिअनि कमेन्ट बक्सआव होदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोनोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रा नैबे रादाबनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों